हाल्था हाल्था नोगोर मेजेम दं माथो अमा गिदरा लागोन बार' माखौ गोसो होनानै नायखोब्रा आदैयालाय एक्टरा मोजां जायाखै नामा स्टाइल थानाया जायाखै बारा एक्टिंआ मेजेम गवाखै गबाय दं दे जादो आदैमोन दे जादो गोथाव जालै खिन्थु बरिया बोरमा अमा दाउ लकेल माजों जानो जा गोसो बायदि जा नै आदै फैलावआबो होगासिनो जानाया बेयो लुगैदोंना फुङाव जायाखैनो बेस्रा होथारदों नै दासो जानाया बरिया मोजां जालै नेलसन भाई जाबाय आं दे बरिया टेस्टि यामी बरिया बरिया बोरमा बेदरा मोजां जा बरिया दे जा दे आंबो जानोसै नै दसे उनाव जानोसै नोंसोर जानायखौ होग्रोबाय आं जायखिया नै जोंना आदा माबाया फिर'सा जानाया हो जाखावगासिनो आंबो जानोसै नै दसे उनावनो जानोसै नै जाबाय था देरबिललै गाइसमोन देरबिल नुगोन दा आरामनो नायलांबाय थाल' आदैमोन मादैमोनबाबो जायखिया सिख्लाफ्राबो सेंग्राफ्राबो मोजां कमेन्ट हर गाज्रि कमेन्ट दाहर दे बेवहाय आं जानला मानलाखौ माबाया नालाय कमेन्टखौ पिकआप खालामा नालाय दे नायबायल' थालां आं होबाय थागोन दे जाबाय था आदै दे नै जाबाय था दे ओरै सारिय'फालिनोलै पिकनिक जाफैजोबदों मानसिफ्रा दा पिकनिक सिजन फैगासिनो नालाय ओंखायनो नै दे होमबा आंबो जागासिनो नायलांबाय था गाइसमोन दे जाबाय नै बोरमा बेदरखौ होबायलै जागासिनो नै गाइसमोन बयबो अमा दं बोरमा दं दाउ लकेल दं बेजोंनो होखानांगौ एकदम जा टेस्टि दा बोरमाजोंल' होबाय होखाव टेस्टि दा टेस्टि एकदम बरिया मायाव जाफैयामोनलाय मायाव जाफैया देरबिल बरिया टेस्टि बरिया नै आदै फैलाव दं ओरै दं नै आदै अनसुला दं ओरैनो आदा माबा दं फिर'स दं नै जोंना बना आग्लायबाय नै ओरैनो सावगारलाजोब्बाय दा मोसानानै बालागासे लागाव होख्लाय नै सारिय'फाले जागासिनो नै दंजोबो नै साफा जाजोबदों बे गारि नुनायफ्रा गासिबो जाजोबदों दे होमबा गाइसमोन नायलांबाय थादोल' आंनि भिडिअखौ दे एसे लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो बिदिनो नुबाय थागोन जोंनि ब्लगखौ जानाय लोंनाय एखमबा बेरायनाय ट्रेभेलिं मोसानाय स्टेज पारफरमेन्स स्पर्ट्स गासिबो नुजोबगोन आंनि चेनेलाव दे गाइसमोन दे बाय नायलांबाय थादोल'